आग्लायलायबायलै खैजिमा बिदियानि दिनै जाग्रानि गैया पेटायाबो जायाना आंना हिन्जावजों आंजोंल' नै एभेलेबल मेल्ला नुदों एकदम हुथुमलायलानो बरिया नोंनो हुथुमदो बरिया दुई हाजार 22 सननि 22 बोसोर सननि खैजिमा हाननो गाखोलायबाय आंना दिनै नै जाम दंफाङाव खैजिमा बासा खानसै माने नायलांदो नोंथांमोना माबायदि मोदोम गिदिरबाबो दंफां गाखोनाया एक्सपार्टथार आङो माने गोदोनिफ्राय मोदोम गिदिरबाबो माने मोदोमा रेजेंसो नालाय माने रेजेंसै आरो गाखोनो हायो आरो दाबो गोदो सेंग्रा बैसोनि एक्सपिरियेन्सआ दाबो दङ लोगोफोर नायलांदो माबायदि दंफाङाव गाखोनानै माबायदि खैजिमा खानाय एक्सपिरियेन्स गैयाबा आंनिफ्राय सोलोंनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नायलांबाय थादो लोगोफोर खैजिमा दंना दैयाव हाबा मारै बासिगोन आं खाथि थांबाबो नोंनो लाहैनो हाया गथ'फ्रा ओइ आरो मोनसे दङ coba ya bal ya Sambil yang aku dari khidmat terbun. Hero. न'आव थांदों दखानाव मानसि फैनाय थां आंखौ साफा खालामनो थांगासिनो आं खामानि गैया बिनि भिडिअ बानायनाया गेसा जाबाय फुदुंहैयो आं फुदुंहैबो गलाय दिनु गलाय हनै मानखोजोब्बाय सलायाव फै हाब फुदुंया कापसे बोथिसेबो जानाय नङा माथो खैजिमायालाय आयौ खैजिमा खादोंमोन खैजिमायानो गैया माथो गैयानो बेसेबां बुरजा मोनखो खैजिमाखौ गोबां मोनदों बेसेबां बोथिसे माबोरै लानो दै खैजिमा अरोना खनसे दे आंनि हान्थु नुजालायनाय आंखौ लानाङा आयौ खैजिमायानो एसेबांल' नै गैथ्रा मा जागोनसै बेलाय पुर्निमायावसो खानांगौमोन लस जाबाय एसेल' जाबाय आं हारसिं जानोनो थोआ
खैजिमाखौ एवखांबाय दहाय खानाय खैजिमाखौ जानोसै दाना गोथावथार बे जायानो नो फैबाय नों खामला ओइ खैजिमा दहाय खानाया मोनबाय नायलाय नायदो खारायावनो दङ नै ओमफ्राय जाबाय एसे जानोसै खैजिमा जानोसै टेस्टी बिराद गोथावथार खैजिमा ना ओंखाम नै खैजिमा जाग्राया आरो जागासिनो दं नै खुगाया नै गोथाव खैजिमाया बेसेबां गोथाव नै खैजिमाया नै आंना 2022 फार्स्ट टाइम खैजिमा खानानै जालायबाय लोगोफोर मालायफोरा जादोंना जायाखैथाय जोंहा जाजेनबाय फार्स्ट टाइम स' गोथावथार खैजिमाया आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय माबायदि नोंसोरनो माबायदि कमेन्टआव जनायबानो जाबाय गोथाव नंगौ नङा खैजिमा बिदैया थ' जानोसै नोंथांमोना नायनानै लुबैहरनाङा आरो टेस्टी संनो बारा रोङाखिसै संग्राया रोङा ना गोदानसो ना आरो दंबावो एसे नै सोरबा जागौ सोरबा फैबा मोनजागौमोन आग्लायलायनाय नै खारायैयाव गोसोम खारायैयाव जाबाय लोगोफोर बांद्राय देखायबा खुदै गगोन नोंसिना दै जोंनि खैजिमाया जाया मानो हा खैजिमा जाया मानो मानो जाया हा मानो जाया नैलाय दंबो एसे नै खारायाव खाराय एसे दंलै जाया एसेबां गोथावखौनो ओइ थैमु बेंग्राया खैजिमा जाया नै एसेबां गोथाव बुस्थुखौनो एसेबां गोथाव जागोनथ' जाया नै बेनिमोन जाया आंसो जाजोबनांसिगोन जाम्बा गथ'खौ आग्लायलायबायलै खैजिमा बिदैया नै दिनै जाग्रानि गैया पेटायाबो जायाना आंना हिन्जावजों आंजोंल' नै एभेलेबल मेरला नुदों आंखौ एकदम हुथुमलायलानो बरिया नोंनो हुथुमदो बरिया जाबाय जाखांबाय खैजिमादो दालि रुनाय बरियानो उदैया बेदलां जालायबाय नै बाब बिराद गोथाव जाबाय खैजिमा फार्स्ट टाइम